सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय बेबायदि जाथाय जों नुफेराखै रावबो नुफेराखै आनखि गुबुनारिफ्राव बे बाथ्राखौ बुङो बे माबायदि जानो हाखो बेवहाय मोननै पार्टी दङ बे मोनसे जाहैबाय इउपिपिएल एबसु बेक खालामनाय इउपिपिएल एबसु बेक माने जातीय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल नि थाखाय बे गोदान राजखान्थि दोलोआ बिटिआर सुक्ति फेलार जानायनि थाखाय आरो प्रमद बर' आरो गोविन्द बसुमतारी बिथांमोनखौ रागा जोंनानै बे दोलोआ खुलिदों होननानै आं साननानै लायो। गतिके এইটো আৰু এটা নতুন পাৰ্টি আৰম্ভ হ'ল মই অভিনন্দন জনাইছোঁ নেতৃত্বক আৰু আশা ৰাখিছোঁ যে বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ইথিকেল এটা প্ৰিন্সিপল লৈ পেলাই এটা কাম কৰিব আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ সুচিন্তা কৰি পেলাই তেখেতসকলে কাম কৰিব মই সেইটো আশা ৰাখিছোঁ। खुलुमबाय रायजोफोर आरोबाव पिथांखि ब्लग यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैहाय आङो आरोबाव गोदानै दाजानाय माखासे पार्टिफोरनि सोमोन्दै सोर सोर मा बुंदों बिनि सोमोन्दै भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। जोबनायनि सिगां स्किप खालामनानै जानला मोनला भिडिअखौहाय कमेन्ट दाहो। जोबजासे नायोब्लासो बयबो बुजिनो हायो बे सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बेनिखायनो जोबजासे भिडिअखौ जेब्लायबो नायनांगौ। स' अब्ला रायजोफोर आं आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौबो जोबजासे नायगोन होननानैहाय जोबनायावसो आङो बाथ्रा बुंनाय जागोन दिनैनि समावहाय। गिबियाव नोंथांमोना दानि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा मा बुंदों बेखौ खोनासंदो। बिनि उनावहाय कंग्रेसनि सासे दैदेनगिरि गर्जन मोसाहारि सारा मा बुंदों आरो थामथियावहाय दावराव डेक्रेट बिथां सारा मा बुंदों आरो ब्रैथियावहाय कास्टम बसुमतारी बिथाङा मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौहाय फारि फारि खोनासंलांब्लानो जाबाय। गोदान पार्टिनि सायावहाय सोर सोर मा बुंदों जोबनायाव आङो आरोबाव नोंथांमोनजों फैफिननाय जागोन। स' अब्ला फै जोङो बिथांमोननि भिडिअखौ रोखायै फारि फारि खोनासंनानै लाग्रोनोसै मा सोर सोर बुंदों। মই অভিনন্দন জনাইছোঁ ডেম'ক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত গণতন্ত্ৰ দেশত পাৰ্টি গঠন হ'ব পাৰ্টি ভাঙিব এইটো একদম ভাৰত স্বাধীনৰ পৰাই চলি আছে। গতিকে এইটো আৰু এটা নতুন পাৰ্টি আৰম্ভ হ'ল মই অভিনন্দন জনাইছোঁ নেতৃত্বক আৰু আশা ৰাখিছোঁ যে বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ইথিকেল এটা প্ৰিন্সিপল লৈ পেলাই এটা কাম কৰিব আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ সুচিন্তা কৰি পেলাই তেখেতসকলে কাম কৰিব মই সেইটো আশা ৰাখিছোঁ। आं बुंनो सानदों जे दिनै XNDP फरामा फिन खनसेबाव ज' जानानै लाइक माइन्डेड गोबां बोसोर अस्त्रजों दावहा नांबोनाय गोबां हाजार हाजार बर'फोर खहा जानाय नस्थ जानाय बे दावहारुफ्रा बिटिआर एकर्डनि उनावबो नांगौ बादि सेटेलमेन्ट होनायनि जाहोनाव एक नाम्बार जाहोना बेनो जे बिथांमोना दिनै बे पार्टिखौ दानानै लानो गोनां जादों। खारन जोङो नुबोबाय थांनाय 17 बोसोर बिपिएफनि गभर्नमेन्टनि आमोल थामहिनबा हाग्रामा बिथांनि नेतृत्वआव बिपिएफनि नेतृत्वआवहाय एनडिएफनि इसुखौ सुफुंजानायखौ जों नुदों। रन्जन नाब्ला आरो बिथांमोनजों हमजानाय गोबां जोहोलाव बर' जोहोलावफोरखौ हगारजानायखौ जों नुवाखै। खारन जों मिथिबोदों बियो पलिटिकेल प्रेसारा जायोमोनब्ला हाग्रामानि नेतृत्वआव चन्दन ब्रह्म बिथांमोननि नेतृत्वआव खाम्फा बरगयारिनि नेतृत्वआव बै समावनो रन्जन नाब्लाजों लोगोसे गनायनो गोबां सुबिदा दंमोन। बिटिआर सुक्तिया टटेल फेलार जानायनि थाखाय माखासे सागानगिरिफोरखौ केयार लायाखै। बिथांमोननि थाखाय बे गोदान राजखान्थि दोलोआ बिटिआर सुक्ति फेलार जानायनि थाखाय आरो प्रमद बर' आरो गोविन्द बसुमतारी बिथांमोनखौ रागा जोंनानै बे दोलोआ खुलिदों होननानै आं साननानै लायो। बड'लेण्डनि अल्टारनेटिभ पार्टी मा बिनि अबजेक्टिभसा मा बे गिदिर सोंलु दा जोङो दिनै ओरैनो जोंनि गेजेराव मोननै पार्टी दङ। बे मोनसे जाहैबाय इउपिपिएल एबसु बेक खालामनाय इउपिपिएल एबसु बेक माने जातीय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल ओमफ्राय फारसेथिं जाहैबाय बिपिएफआ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सासन खालामबाय
माने जातीय सेन्टिमेन्टजों फैनाय बिसोरबो नोङो 17 बोसोर सासन खालामबाय बिसोर मोननै पार्टि जातीय माने पार्टि होननानै जों बुंनानै लानांगोन बे मोननै हान्जाखौनो जोङो जाथिनि मोनसे हान्जा जों साननानै लायो आरोखि दा जुदिबा जोंनि आदर्शफ्रा आलदा आलदा गोरोबलायाखै बिपिएफ इउपिएल गोरोबलायाखै दा थेवबो बेखौ जों मोननै जोङो बर'नि हान्जा होननानै साननानै लायो दा बिनि गेजेराव जे अल्टारनेटिभ पार्टि जोंनि गेजेराव फैबायब्ला एक्स एनडिपिफ्रा दाबायब्ला बे दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जाबाय पिपि राजखान्थि हान्जाखौ दानायनि उद्देश्यआ माबायदि बिटिसिआव मोननै राजखान्थि दोलो दंखायो राजखान्थि मोननै दोलो दंखायो नंगौ नाम्बार वानावथ' जों नायबा नुयो जे मोननैथा जिथा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ बेनि बे आरो गुबुना जाबाय जे जेब्ला जों थाखानाय सोरखार बा थाखानाय हान्जाफोरखौ गेबेङै खामानि मावनाय नुवा हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानाय बादि मावलांनाय बादि नुयो अब्ला सोरहाबा बेखौ सुंथानो थाखाय मोन्थाय थायो थ' बेबादिहाय जोंबो मोनसे बिबानसो लानो फैदों जे जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा जाहाथे दा जिफोर गैया जालांनो हमदों जोंनि पावार फांसन्सफोर खमायनो हमदों बेफोरखौ जोङो गाबथानानै जाहाथे दोननो हायो जोंनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय बेफोरखौ जोङो सानदों जों बे 6 शिड्युल एरियायाव थायो जाय 6 शिड्युल एरियानि पावार एन्ड फांसन्सआ इट्स भेरि हाई बिराद गोजौनि गोख्रों पावार एन्ड माने फांसन्सफोर दङ प्लास 6 शिड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक बे केरेक्टारिस्टिकआबो दायो गैया जालांनो हमदों जों गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाया गोमालांदों गुबुन गोजौनिफ्राय बहाबानिफ्राय दैदेनहरनाय सालायजानाय बेखौ जों नुबाय थादों आरो बेबायदि खालामजायोब्ला जोंनि 6 शिड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाय बे गैया जालांगोन आरो लासै लासै जों नुलांदों जोंनिफ्राय बिफान गोमानाय बा जों साख्रि होनो हायि लोरबां जालांनाय बायदिसिना बिथिङाव जोंखौ लोरबां खालामनो नागिरदों बेयावखाय जों बेखौ गाबथानो थाखाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ दानाय जादों निश्चय नोंथांमोना खोनाबाय बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराबो बुंदों जे बयहाबो गोदान पार्टि दानो हानायनि मोन्थाय दङ नंगौ बिथाङाबो मिथिगौ आरो जों साफ्रोमबो मिथिगौ जायनो गोसो बेनो पार्टि दानो हानाय मोन्थाय दङ दा बेखौ मोन्थाय दङ होननानैहाय गोसो जाब्लाबो दानांगौ बे नङा दा बेखौ थांखिनानैहाय बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा दिनै डाइरेक्ट थांखिनानैहाय बिथांमोननि पार्टिखौहाय बायगोनखौहाय नुहुरदों आरो लोगोसे जोङो गर्जन मुसाहारि सारखौहाय बिथांनि बुंनायनिफ्राय खोनाबाय जे बिथाङाबो जोंनि बे गोदान पार्टि दानाय अनजालि दैमारि मेडामनि जे गोदान पार्टि दानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड होननानै बुंदों नैबे एनडिएफबिनि नामावहाय एक्स एनडिएफबिनि नामावहाय गोदान पार्टि दानायखौहाय थांखिनानैहाय बिथाङाबो मोजां मोनाखै मानोना बियो खहाया जागोन जाहैबाय जोंनि बर' हारिनि थाखायनो बेयावहाय खहा दङ बेनिखायनो बिथाङाबो बेखौहाय मोजां मोननाय फोरमायनायखौहाय जोङो नुनो मोनाखै रायजोफोर मिथिबाय दा दानिया जोङो खोनानो मोनबाय कास्टम बसुमतारी बिथांनि रावनिफ्राय ना कास्टम बसुमतारी बिथांनि बुंनाय रावा ओरैबायदि अहंखार गोसो लानानै बुंनाय राव बिथाङा डाइरेक्टलि प्रमद बर' सारखौहाय थांखिनानैहाय बिथाङा बाथ्रा बुङो आरो बिथांनि साननाय हनाया अराय सम आबसु आरो इउपिपिएलनि बिरुद्धि बाथ्रा बिथाङा अराय सम आबसु आरो इउपिपिएल प्रमद बर' सारखौहाय बिथाङा आगानखौनो नायनो हायै बायदि खोथा बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों रायजोफोर दा फाइनालि जोङो खोनाबाय अनजालि दैमारि मेडामा एक्स एनडिएफबिनि नामावहाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड यानिकि एपिबि खौहाय मानो दादों बिनि सोमोन्दै फोरमायनानै होबाय जोबनायाव जोङो खोनाबाय दा नैबे बाथ्राखौहाय लानानै आङो नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय रायजोफोर मिथिबाय दा जोङो बयबो मिथिखागौ गोदान पार्टि दाबावोब्ला बर' हारिनि रायजो राजानि बहदा आरोबाव गावस्राबावगोन थाखानाय पार्टिखौनो जोङो ज' जानो थाखाय सेस्था खालामबोबाय थादों रायजो राजाया नाथाय सोरबा सासे दैदेनगिरिया गावखौनो बांसिन गोरों साननानैहाय दिनैनि समावहाय आरोबाव गोदान पार्टि दानानैहाय हारिखौहाय बोखावफ्लेनायखौ जों नुदों दा नैबेनि सायाव आं बुंनो सानदों अनजालि दैमारि मेडामा एसेबां नलेज गोनां बाथ्राखौहाय बुजिनो रोंखाबायब्ला हारिनि थाखाय खहा जानायखौहाय नुखाबायब्ला पावार एन्ड फांसनखौहाय मोननाय नंला होननानै सानखाबायब्ला अब्ला मेडामा मानो थाखानाय पार्टिजोंहाय थाफानानैहाय खामानि मावनो गोसो जायाखै
अनजालि दैमारि मेडामनि थांखिया मा आं दिनै बेखौनो कुइसन खालामो सोर साबेसेया अनजालि दैमारि मेडामनि APB अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौहाय सापर्ट खालामो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायनो हागोन अनजालि दैमारि मेडामनि बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ दानायनि थाखाय बर' हारिया मुलाम्फा जागोन ना खहा जागोन बेखौबो नोंथांमोना बिजिरनानै नायदो जों बर' हारिया खौसे जानोसो सेस्था खालामबोबाय थादों आरो नाजाबोबाय थादों नाथाय बिनि सायावनो आरोबाव सासे आइजोआ दिनैहाय गोदान पार्टी दाबाय जोबोद दुखुनांथाव बर' हारिनि थाखाय जोबोद नलेज गोनां आरो बाथ्रायाबो ओरैबायदि बेसेन गोनां बिबुंथि बाथ्रा बुङो अनजालि दैमारि मेडामा नाथाय गोसोआवहाय अनजालि दैमारि मेडामनि गोसोआ ओरैबायदि मोनसे गाथिया गोसो होननानैबो जों बुंनांगोन मिथियो दा बिथाङा पावार एन्ड फांसनखौहाय मोननाय नंला होननानैहाय गुबुन हारिजोंहाय जोंनि बर' हारिया नासयजाखासिगोन होननानैहाय जुदि डाइरेक्ट थांखिनानै नुखाबायमोनब्ला अब्ला नोंथाङा BPF नङाब्ला UPPF बबेबा मोनसे पार्टीजोंनो थानानै नोंथाङा मोजाङै खामानि मावोमोन दिनै नों जेरैहाय पार्टी दादों बेयावहाय बर' हारिया आरोबाव बांसिनसो खहा जानो थांगासिनो दङ बर'नि अनगायै गुबुन हारियासो फैनानै जोंनि बर'नि BTCखौहाय दखल खालामनो सुबिदा लानो नागिरगासिनो दङ दा बेखौहाय मिथिनो रोंदों रायजो राजाफ्रा बेखायनो आं बुंदों गोदान पार्टी दानानै जेबो मुलाम्फा गैयामोन गोजाम पार्टीयावनो थानानै खामानि मावोमोन जुदि बिथाङा हारिनि थाखाय सानदोंमोनब्ला गोजाम पार्टीयावनो थानानै खामानि मावनो हायोमोन आं ओरैबायदि लाजिनाय मोनबाय जोंनि बर'फोरखौ मिथिबाय दा आरो जोबोद दुखुनांथाव जों फारसेथिं गोथौयै बिजिरनानै नायोब्ला ओरैबायदि दुखुनांथाव जायफ्रा सा साज्रां ओरैनो सानो नै बिसोरबायदि मानसिया पार्टी दानायखौ मोजां मोनदों दे रायजोफोर नाथाय पार्टी दानानै जे बर' हारिया गावस्राबावबाय बेखौहाय माखासे थौले सानग्रा मानसिया बुजिनो रोङाखै अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसिखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि